जों खवाइ दसरा दे मेमोरियल कलेज नि so tini जों जे tam tini bukhok tin manai tin nog din manai no himan bo tini manai bo tini ase jonmon hoychona bonu gya tin जों saimangka saimaban pore जों tini manai no जों je subai manti subai na phakya so जों khwai college ni je porinai ungthongte jotono जों salai yakoi जों je subai mansak जों manai no subana phakya so te sini yang khwai district ni bote koekjona tongo out ni bote koekjona जों milibu yakoi जों subana hakya so one suk like जों जे खवाइ कलेज नि जतन फरिनाय जों जतन one suk like पाल बाक्सा खाय फाइदि जति मनाय जों तिं तंग ब आगिन होजन बनु गया सो जों जतन न पाल के सालायै जे फरिनाय जतन जों पाल बाक्सा खाय जों मनाय सो बालाय नि हिने जे मानथि जों सो बालाय नि हिने फाइका सो मनाय आबन बागैनो जों पाल बाक्सा खाय कक सालायमानि बिसिंथिनो जों फाइलाके अर कुनु मथा नि कुनु करे जों खवाइ दसर दे मेमोरियल कलेज नि जे स्टुडेन्ट जतन फरिनाय अर सोंनाय जतन अबनो सानामु संगो जे जों बादे बजार जतन सुबा फाइका ते जतन बेले बेले खिन हामबाय सिन मनायनो सुबा माबागै जों बादे बते कुबुनि बरकते ब खाखायो बादे फाइका आवन बागैनो बेले बेले खिन हामबाय तो ते बट ताबो 25 थांनाय सो मनायनो तामसानाय मनाय हामि फाइटं ते काहाम खैन ब जों हाकिन तंगै सावै मानथं बिनि लाइफ जतन जीवन ब हामथं सो आवन बागैनो जतन न हामबाय रुते जे बनस मनायनो सुबा फेमिनि हास्टेनि जत बरक रंग कुरगनो बेलेखिन हामबाय ताबो मोनाय बे खरकसा परिनाम सुजा दं जों परिमा हायनो जों नुगमा हायनो जों सैमा हायनो जों जत बायनो आं बेरायमा हायनो सो बब नुगना मुसुं खना तामसानि बेलायनो नुगना मुसुं खा बब आबन बागैनो ब दाति न नुगै फायना अंथं ते दाति टिकमेन खैनो ब बेलाखिन माने काहामनि फाइटं ते हास्टेनि जत लुकुरगनो नुगै मानथं ते kaham ke bopori manthung te bini ma baba apo je joto chini borok bai chung kaham ke tongi manthung te dunia sara jibon bo kaham ke tongi manthung obono chini surimo te bo hami phaitung obono te hambai